खुलुमबाय, गुड मर्निं, गोजोन फुंबिलि। दासो सिरि मोनदों। दिनै मा दं? बहुतनो। फुङाव थांनांगौ आरो फिसा गोनां नालाय जोंना फिसालाखौ लाफ्ला थांसै जों थाबनो होलाबायना फैनोसै। नै दाउदैया माबा मा होनोमोनलाय दंफां मैखुननो माबा सेरफां दंफांनि मा मैखुनबा होनो बेखौ नोंसोर खोन्थालाय। जोंना दाउ लांथियाया बेसे गोजाङो बेसेरा मैखुन जानायनिनो दाउट जालायगासिनो। फुंनि हाथाय हुबाय थांनोसै मोखां सुनोसै खालि मबाइल थुनो मोनानो होजों भट सेन्टाराव। नो दाउदै मैडम चाय लीजिए। सब क्या देखना पड़ रहा है। मोखां सुबाय? कैसा लगा मेरा मजाक? मोखांखौनो सुवाखै नै बिमाया नै गुदुंथार। बादाम सुवाखै नै बादाम थालिर आपेल आंगुर जुस लोंनायनि जाबाय दामदो जाबाय दामदो जाबाय दामदो जाबाय दामदो आंबोनो बिदि बिराद तागद मोनोनो जाबाय। इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार। मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो। और अगर तुम